Hello everyone. दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। फुंजानि ओमफ्राय जों दा दतमायाव थांगासिनोलाय 57थि बोसोरसालि जथुम्मा दिनै गेवलां मेल बावहाय थांगासिनो। ओमफ्राय दा दिनैथ' बिराद मानसि जागोन गेवलां मेलथ'। ओमफ्राय दा दिनै माबायदि मानसि फैयो प्रग्रामफोरखौ एसे देखायना होनोसैलाय दा बेरायथावथाव बेरायनायजों लोगोसे जोंजों लोगोसे नायदोलाय। ओमफ्राय आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। नायनायजों लोगोसे मा थुनांगौ थुला लांदो, लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लांदो, अब्ला नायलांदो लोगोफोर। लामा फारसे आवगायलांगासिनो। ओमफ्राय लामाया मानो बेजों फैनांगौमोन जों? गोरोन्थि लामाजों लाबोबाय नों। मेन लामाजोंसो थांनांगौमोन। जायगाफ्रा सानाव नायदोलाय माबायदि। बिराद मानसि फैजेनखालायबाय, स्टुडेन्टफोर फैग्रोजोब्बाय। बेस्थ' खोमा, बेबो बबे जायगायाव दंहैयो। औ बेनाव मेन लामानिफ्राय देखायनोसै आं एसे। फैबाय ओमफ्राय बोरै एथ' गोजान थाबायलांनांगौब्रा, थैखाबायलै थाबायलांनांगौआ। हनै ओरैबायदि गिदिर बानायदों मेन स्टेजआ। हुलुस्थुर मानसि, लामाफ्रानो बुंजोब्बाय। Đây Kan nunggu sama aja kan dulu. Ya, lalu dulu. Bayram kerja Pak. Hai, Bang, bayram kerja Bijeng. Bijeng. Bijeng tuh kalau dukkan exhibition sih. Dukkan apa ini sih? Dukkan orang. 시간 괜찮는 거. 안 보내 그래. 한 골와 뭐 빌린 거 그래? 니가 갈래 맞다고 와. 사는 것이 우리 타베랑 나네. ओरैबायदि मानसि हाब दुब्लिसो थाबायनांबाय। थिगासे नोंनि बुंनायानो। सहैखाबाय जों जाना फैदो कचिंखौ आसल गोजानसो। दासो सफैदों आमोखाया।
Ini